मा आं थांला गाहायाव ओरैनो आं गोजौआवनो मोजां मोनथारदों मा बियो सेन्देल गाना मोना बानलु आसार मानो खोमसि जादोंलै आंथ' जाथारनाय नङाहाय mana थावाफ्रा मा उदैयानो बुंनायनाय मा गोसोम मा ओंख्रि दालि बेफोर गोनाङा बै मा बेदरानो गुफुर हो बेफोर गोनां दालिया बै मुसुरा मुलासो गैया बिथिंसो माथो मोजांखौ नुसिनो ने भिडिअखौनो बेगजों मोजांखौनो नुवा नायलाय मोजां नुसिनथारो बेगजों गोसोम मालाय ओंखाम ओंख्रि जाबाय बेदरानो गुफुरफोरसो साइज गैथारा मायो बेदरानो गुफुर लाव थुख्राख्रानो मामिनो चारों ही रे पापा हम भी जाते हैं 150 नंबर पे उतर गई ये गुसु जाजोब्बाय गुसु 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 मोनफैबाय बा सातथायाव मोनफैबाय सातथा नै नावा दे खाथियाव फै आया दासो फुङाव सिखारनाय नालाय सोराव खाजा मा होनदों ज'जों नांगौलायनो हा माजों मोनफैबायबा नै अट'जों थांसै जोङो ने अबाव थांगोन belakang खुवासो खुस्रोलायबावनाय आरोना गोजांबायानो नङा बे कार्बन डाइ अक्साइडसो नो अच्छा 70 है ना 70C ini बे जायगायावबाथाय जि मोजां लामाफोरा
बेबायदि लामाखौ नुनानै ओरैनो ओरै थांलायबाय ओरैनो फैयै फैयै मोनफैमारबाय नैथिं गेट जाबाय जोंनि आगे वाला गाली आगे गेट जाबाय इधर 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 अंकल ये वाला यार ये वाला ओरै हाबजेनबाय नै बे गामियाव 싱어버